बिथाङा मा धर्मनि मानसि बेखौ बुंनानै लानो हायोब्ला आङो फैगौ 2025 आव इलेक्शनखौ गेलेया ना राजनितिखौ नागारगोन बे खोथाखौ बुंदों मानगोनां मोस्ट टेलेन्टेड बिटिआर नि इएम राकेश ब्रह्म बिथाङा बेनि सिगां सावरायबावगोन जे थांनाय दाख्लै हेमन्त नार्जारी झारबारिनि जाथाय बे जाथायखौ बिथाङा आखाइ खबदोंसो मोजांसो मोनदों गाव जानाया हामदों होननाय भाषासो बिथाङा रायलायदों स' दिनैनि बे भिडिअआव बिनि सोमोन्दै गुवारै नोंथांमोनजों सावरायगोन लोगोसे आङो नोंथांमोननि कमेन्टखौबो आङो नेबाय दिनै बिदिनो अनेक गभर्नमेन्टआव थानायफोरखौ खोथा बुङो बेनिखायनो सोरबा दालाल दुलाल बो होनलायलाङो बिदि दालाल दुलाल जों मोनजायाखै आंखौ खस्थ' खालामनानैसो जादों जोङो बे मोनसे इन्डिपेन्डेन्ट प्लेटफर्म हिसाबै बुङो बांसिन गभर्नमेन्ट सालायनाय सायाव गभर्नमेन्टखौ टारगेट खालामो बेनिफ्राय मोनसे जाहैबाय खुगायाव बे गय सावसोमनानै रायलायनाया बेखौ उसुबिदा नुयोना सासे सुबुङा आंखौ आइडिया हरदों बेबादिनो नोंथांमोननि कमेन्टनि गेजेरजों आं हास्लाबै रोङैफोरखौ फोरोंहर आं सुद्रायनो नाजागोन किन्तु बे दालाल दुलालखौ हले होनानै लाब गैया आरो बेजों लोगोसे जोंहा दुलाराय बर' फरायसा आफादनि गाहाय नेहाथारि फनिन्द्र बसुमतारिया इउटुबारखौ हाफ इनफरमेशन गोनां बेसलेस खोथा बुंग्रा होननानै बुंदों बेनि सोमोन्दैबो सावरायगोन एभरिवान वान्स अगेन वेलकाम बेक टु दा चेनेल दिनैनि गोदान भिडिअआव नोंथांमोन बयखौबो गोसो गोथारै बरायहरबाय लोगोसे आसा खालामो इसोरनि अननायाव नोंथांमोन बयबो मोजां दं बिनि सिगां नैबे भिडिअ फुटेजखौ नोंथांमोना नायग्रोदो झारबारिनि जि घटना बेवहाय जे रोखोमनि दंफां लाबोनायाव सासे सुबुङा गावथार जाबाय दा आं सानो जेनेबा सिखावा माबायदि ट्रिट मोननांगौ दिनैनि दिनाव मानाव गेदेर आसामनि चिफ मिनिस्टार बिथांनि जि खुंथाय सिखावफोरनि साजाया मा बेखौ बयबो मिथिखागौ मोसौ लाबोनायाव सोर बहा आथिङाव गावजादों सोर बिखुङाव गावजादों थिग दंफां लाबोनायाबो सोरबा आरो माबा जुदि सोरबा 2 नम्बरनि खामानि मावोबा गासैबो जायफोर बेफोरबायदि गाज्रि खामानि मावदों बेफोरबायदिनि फिनजाथाया बिदिनो जागोन बेखौ जों गोदोबो बुंदों दाबो बे जाबाय थागोन आरो बेवहाय हाग्रामा महिलारिया असान्तिनि खोथा बुंदों एक्चुअलि बिथांनि खुगायाव बे सान्ति सोदोबानो माने समाया लासिं सिं बाथ्रा AK-47 गान्दुआव दोननानै दासिमबो सालायनो नागिरनाया BPFनि सोर लिडारफोरनाव AK-47 मोनामोन थांनाय समाव बांगालजों बर'जों जेब्ला माने गावलायनाय बुथारलायनाय जादोंमोन अब्ला प्रदीप ब्रह्म बिथांनि न'आव माबोरैथो AK-47 लानानै हमजायामोन बयबो नुनायफ्रा बुंदों बिथाङानो माने हाथियारखौ लानानै बिथाङानो गावनो गावग्लुंलाहैदोंमोन बयबो बेखौ क'क्राझारनि जाय जायगायाव जादों बे जायगानि रायजो राजाफ्रा मिथिगौ गथिखेनो बेबायदि मानसिनि नामाव सान्ति होननाय सोदोबा बेनि खुगायाव समाया आं बिथांखौ बार मोनसे खोथासो सोंनो लुबैदों नोंथांमोननि मिडियायाव जे बिथाङा बहुद समय माने ख्रिस्टान धोरोमनि चार्चआव हाबहैयो आरो मालाबा नुयो बाथौखौ बिथांखौ सिबिनाय नुयो मालाबा ब्रह्म धोरोमखौ सिबिनाय नुयो आं मोनसे खोथाखौ बेखौ दिनै बिटिआरनि रायजोखौ साखि लानानै सोंनो लुगैदों आरो गोहो दङबा बिथाङा गाबोननि गेजेराव बे खोथाखौ बुंथों जे बिथाङा ब्रह्म धोरोमनि मानसि ना बिथाङा ख्रिस्टान धोरोमनि मानसि ना बिथाङा बाथौ धोरोमनि मानसि बिथाङा जुदि गाबोन फैनानै आं बाथौनि मानसि आं ख्रिस्टाननि मानसि आं ब्रह्मनि मानसि होननानै बुङोबा 2025 समाव आं आरो राजनितिखौनो गारगोन होननानै आं बिथांखौ दिनै बुंबाय दिनै मोनसे बाइट होनायनि गेजेरजों मिडियायाव राकेश ब्रह्म बिथांखौ मिन्थिनो मोनबाय जे बिथांनाव जेबो सेन्टिमेन्ट गैया बोरै इएम मोनखो बेफोरबादि खोथा बुंग्रा थानायाव नेक्स्टआव बोरै इउपिपिएलआ देरहाबावगोन बाथ्राया दि सेन्टिमेन्ट गैथारै थैनाय न'खरनाथे उन्दै ओनला गाबग्लुं गासि जानानै बेसेबां मा राहा गोमाजानानै मा जादों दिनै बेहा बेबायदिसो खोथा बुंदों बिथांनि बुंनाय बादिबाथ' बे सिखावसो बे सिखावनि थाखाय बेखौ बेनि साजाया बेनोखा बिदिसो होनाय जादों बेना नोंथांमोनाथ' भिडिअ फुटेजखौ नुनानै बुजिनो मोनै गैला सेन्टिमेन्ट गोनां भाषाफोरखौ रायज्लायजायो सासे दैदेनगिरि खुगानिफ्राय दैदेनगिरि रावानो बिनियाव समायखाबावासो बियो ओरैनो जाहा थाहा जखार खानाय सिनलानाया नुवाखै
बेफोर अरजाया दे ससियेल वार्क होनबाय आं खानाय सिननाय लंपेन्ट गस्ला सुनाय बेफोरखौ नोंथ' बेनि सायाव बे जाय खाथि जिर' डिस्टेन्सनिफ्राय गावजानाय बिनि सायावथ' बिदि बुंनो नाङा ना नोङो सारा एसे आइडिया दंमोनब्ला सेन्टिमेन्ट दंब्ला साना हौवा दैदेनगिरिया बोरै दैदेनगिरि नङालै सारा जखारसो सासे मा जादों मा मादों सानस्लाबनाय गैया दि लाइन जानानै दि बारहोलायनानै माखासे कमप्रमाइसआवदि बिथांमोना बेबायदि दंफां दाननाया सोलिगासिनो दङ दिनै फरेस्ट डिपार्टमेन्टआ बेखौ लाइन जानानै हगारगासिनो दङ बेखौ बिथाङा खेल गैया आरो बिथांनि बादिबा गावथारनायानो आल्टिमेट सलुसन बिदिथ' नङाना कर्ट कासारि आयेन कानुन दङ बिजिरनो थाखाय गावथारबाय दुब्ला जोब्बाय दालाय मा दंबावो बेथ' आल्टिमेट सलुसन जानो हाया लां बुहै सेबहै जेल जाहै बे सारनि बुंनाया रायजोफ्रा नुजोबखाबाय आरो बेनिफ्राय बिथाङा बुंबावदों बेनोदेन राजखान्थियारि माखासे खोथा हाग्रामा महिलारि बिथाङा बबे धर्मनि बेखौ बुंनानै लायोबा 2025आव इलेक्सनखौनो बिथाङा गेलेनाय नङा बेफोर देन राजखान्थियारि राव बे नोंसिनि खोथा गेलेयो गेलेया नोंसोरजों नोंसोर मा आलादा पार्टिजों आलादा पार्टि बुंलायबाय थायो राजखान्थियारि रावफोरखौ पलिटिकेल लेंगुवेजफोरखौ माबायदि बाहायबाय था नैबे जाथायनि सायाव बुंनाया सारना जाथाराखै खिन्थु सेन्टिमेन्ट गैयै बेसलेस खोथाया बेखौसो होनो बिदि होननायखाय कनेन्द्र बसुमतारी सारखौ गोसोखांबाय आं दुलाराय बर' फरायसा आफादनि गाहाय नेहाथारि बे जाहारबारियाव जानाय जाथायखौनो संदाननो थांनानै बिथाङा मिडियानि गेजेरजों बाइट होनायाव बुंदों इउटुबाव सोर गेलेयो हाफ इनफरमेसन गोनां आरो बेसलेस खोथा बुंग्रा नाना निथादि गथाय इउटुबारफोरखौ बिदि बुंबाय बे माखौ लानानै बिथाङा बिदि बुंखो माबे खोथाखौ बुंनायावबा सोर बुंनायावबा मोदोमाव नांहैखो दांना होबाय गथाय इउटुबारफोरखौनो आरो बिथांमोननि गेजेरजों समाजा सोलिया नंगौबो समाजखौ मोजाङै दैदेनलांनो जाथिखौ रैखाथि होनो थाखायथ' नोंथांमोन दंना जिहेतु इउटुबा मोनसे इन्डिपेन्डेन्ट प्लेटफर्म हिसाबै बेवहाय बयबो बुंनायनि मोन्थाय थायो मा नोंनि टेलेन्टेडखौ दिन्थि बाहाय रावबो बादा होनाय गैया सोरबा नाम मख'नानै थांखिनानै माखासेफोरखौ बुं गथाय इउटुबारफोरखौ बेबायदि बुंनाया सारनाबो बिराद गोरोन्थि सोरबा सासे सानैया दिनै बिनि जाथायाव बिटिआर सुक्तिखौ बुंनो हागौ सान्ति सुक्ति जाखांनायनि उनाव मानो बेबायदि जाबाय थादों होननानै सेन्टिमेन्टआव नांनानै जिहेतु घटनाया जिबादि दुखुनांथाव जिर' डिस्टेन्सनिफ्राय गावनाय जाहैबाय नालाय बेवहाय सेन्टिमेन्ट माखासे गरमा गरमि सोरबाया बुंनो हागौ बिटिआर एग्रिमेन्टखौ सान्ति सुक्तिखौ लानानै मानो सोमोन्दो गैया जाखो सार दिनै मोनसे एग्रिमेन्टखौ खालामो बे मोनसे जाथिजों जानायब्ला एग्रिमेन्टआ बे जाथिनि अर्थ बेबस्थाफोरखौ लानानैसो बेयाव सोलिनाय थांनाय फैनाय जानाय लोंनाय हान्था मेला गासिबो डेभेलपमेन्ट गासिबो अर्थ बेबस्थाफोरखौ सानहरनानैसो एग्रिमेन्टखौ खालामो ना ओरैनो खालामो नामा सार सारनाबो भुल जादों दा बे थांबाय 2025आव जुदि गाबोन जुदि हाग्रामा महिलारिया गावनि धर्मखौ बुंनानै मारोब्ला गेलेमारना मारा सारा दा बेखौसो आं नेबाय आरो नोंथांमोनाबो नेदोंब्ला कमेन्टखौ फोरमायनो हागोन स' बिदिखौ एसेखिनियाव फोजोबबाय थेंक इउ भेरि माच फर वाचिं लाभ इउ अल